लेबो एलाचिबो फाङाबो तासो थान्दाखो गति चाटते से पहले ब्लॉग रक बोरै मालिया गाइस दलक टाइम रकरे गसां माने बागै yang बो थांजागिया दा सिसेबो सेलेखा ब्लॉग रक खायने रक आंले सब्सक्राइब मायानि बागै खायने रक मोसंलिया हायिंगि थांगा बोखारक किसा गुरि लागेना थमजा हांग्रायखौ बिनो बदि न प्लिज कमेन्ट खाय साबैला न आंखौ 15 तारिख बहाय मा दङ 14 तारिख हायबो मा दङ बदि न कोन थिगसि सायमेया उ हामचा रगले पं माने हांग्राय बदि न सुदु सायमेया मा काप सुका मारगयो औ कासां मुइतु मानो आ हांग्रानि दिनो से बुले हांग्रासे आंखाय माने तिनी खना हनै टंटा यांले तिनी अब हायता मा कामने मक्ति मक्ति फाय मा कापसुको हामजो खायमेनि एक बसुनि परे आवंग मा सालिया फरो आमा संबाय कल खायो दुखु दुखु नांगे मा कापसुका आङा फरो हांग्रानि दिन रक सायमे आंखबा बगै रक थांबायो हाय हिनिया सगां सगां मा सोंसु ना जिसिनि पारा बुसुक दं थक bolong bising pono आसे मेन रोड बाय बहासलिया सिनब गाना न 2 किलोमीटर सि हिमी रखान थांमोन आरामसा आसे बुनि हा ओ कोना जरा थांनाय प्यार पे ताम्पो जेथिन खकेलां अंलिया खनो जों थानाय पो बाजाराव दिन थाया दिन खांतां खांचा बाजार दिसिन होदे मटर लाखा तखमासि बुफान्या मुसु दखा मटर पाइतो फाइसे होदे बाबो मिताउसे आनो जारिया yang नगो खटक से होजायाखौ आं हरगो चोखो याखौ ताम जाने खेब खाबो माने आं फुनगोन दो याखौ कं माने नाल्या थाथिंबो याखौ पुना हान थांपुर याखौ फिलजामोन दुनु माने yang गं गाबो बुसु हाबला yang ति थालायनाय फारजाक दा bolong थाजाना होगाय आं हामजो खायमे जागो फाइबेके मासो बायना आसके बांगा साल थांगा ना खाय नङा सियारि कलाय थांगा ताको हायबं गजांगे हायिं थांगा गुरिमोन हरै रो लाबा दा फिरका हेदो कुन फानखाया खायता हाया gang mo ma chimo sideng khai tongo yang go hongkai ma sing rugina kha gata bukhe ko pyaj roi alu roi godo ku tongo kesang mani ang kambok khanya mo sulia tei rok tang na mo sa asika selai ko kisa se khanya wang phongo mi chana ni bagita rok ma kanai ko mai sing mo sideng khai pai khatine taisa गोदोर गोजानो मोजोंलिया हाय हिनै थंमानि समखि सानांखा